Malah kan nengnya hashtag. Hello guys. Nah, जोङो दिनै आलासि जाहैनो नागिरदों आरोना सेरफांगुरियाव होनदो नै आखाया बुहुदनिसो जाबाय नेल एक्सटेनसन खालामनाय बायदि जाखायो आंना अरिजिनालानो स' आब'नाव आलासि जाहैनो नागिरदों जोंहा मा मा मोनजायो नायनोसै दिनैथ' फर्थ सेटारडे नालाय अफिसबो बन्द' दायो थांनोसै आलथा रङा मोजांखौ नुवाखै दं ओमफ्राय आंनि मुलि आं लोमजादों नालाय मुलि जानांगौ दा ओंखाम जाखांबानो थांनोसै बाय बाय थाला बन्द' मामिबो थांगोन आंबो थांगोन आरोना ओमफ्राय मिस्टार मैं दाबो ओंखाराखैनोदां बुंहरनोसै बारखानि जेबो मोना बन्द' जोबसै बेखौनो लाबाय ওইটা না লাগে এটা 45 আর দুইটা 30 सफैबाय ओमफ्राय नै हौवा बाजाव खामसालियाव जिराय उन्दुजागोन ना जायालाय बिहामजो रानि जाबाय आंनो हरलाय खाजाया
बेयावसो हजों लांजोबबाय ओमफ्राय नैबेलाय माथो आरो मानो आलु दाउ संबोखो आलु दाउ जा मोजांसो दाउखौ संबाय आलु दाउ आलुआबो जि गिदिर गिदिर फेसा दाउ फेसा दाउ नैबे खुमब्रा दाउ आयु जि गुदुंलै खुमब्रा दाउ खुमब्रा हांसो दानबाबो जायाखैनो दाउ खुमब्राजों हांसोजों ओमफ्राय आलु ओमफ्राय दाउ संबाय लिभिया गोलैदों नै अबेहाय गोलैया अबेहाय नाङा खोन्थालाय दे मबाइलाव नुगोनथ' मबाइलाव नुयो अबेहाय नाङा खोन्थादोब्रा गोलैदों लिभिया साला नैबाव नागिरदों खखाबाव ओंखाम जानो फैबाय ओंखाम जानोसै ओंखाम जानोसै ओंखाम नै थिं बौनाया माबायदि जाखोना गोजौ आथिङा नै आंनासो गोलावसिन बोरैबासो नुदों नै ओंखाम जानो नागिरबाय खोमसि हायावनो जाबाय लिभिया गोथाव फैयालाय जेबो नुवा खोमसि दा माया मोनाखिसै गया गावहासो जि जाना फैबावबाय गय जाना बुरनिसो जाखाङो बेखौनो जाखांबाय नाखौ मोखांखौ बुलब बुलब नुदोंना बेखौनो दै गनाया दुगैनोसै बेवहाय अरिजिनेल भइस सोखादोंमोन आरो ओमफ्राय आं भइस सोफिननांबाय मानो होनोबा बेयाव मिउजिक दामबाय थादोंमोन आंबो भिडिअखौ मैयानो आपल'ड होदोंमोन आरोना ओमफ्राय रिमुभ जाफिनदों आंना हारसिंनो कपार स्ट्राइक फैनाय बायदि ओमफ्राय ओंखायनो दानफिनबाय आङो ओमफ्राय दायो गोदान आपल'ड होफिनबाय आरो लोगोफोर दायो दैखरनि दैयाव थांगासिनो आरो जोङो मानसियानो बारा गैया आंनो माबा गारियावसो गारबोदों माथो जाखो
Osis kak. Con ra hả mình có thấy ra đều. Sung nào Em vậy? xin chứ người đấy ơ. Rồi đây. Chú cái ăn với thằng bé phải thằng gì? Ăn đến ăn thầy.